गारि गंसे खामोनलै नै रोगानाय आयु गैला सिनस्रिया बायजोबसै गैला अबस्था गैला नै जजोबसै औ गाहायावसो लांखानांगौ बेसेबांबा गोजान नै फैदो सेस बिदिसो आरो खामानिया हाय खेरलानि गुन्दै जाग्रा नै लांदो लेर लेर दे हो बेखौनो नायदो नै बेसेबां खस्थ' जायो लेर लेरनो नुबाय दा बेसेबां खस्थ' बैहाय लांसै सेस जजोब्बायलै दिनै सिनस्रिया आयदाय हरिबल गैला सिनस्रि बायजोबसै सिबांबा नै गाहायावसो लेर लेर लांखानांगौ आयौ नै गिलुब फालुब बुरजा रोगाजोब्बाय नै दंबावोसो 6 बस्थासो मेंबायलै नै लेरहायजोब्बाय बिदै गजोब्बाय